रिहननो माने जाहा बे रिहननाया मा होनबा गोदोनिफ्राय जों एसे एसेनि बिनिफ्राय उपकार मोनबाय थादोंना नैबेखौ साननानै जों बेखौ सानना थादों आरो रिहन होगोन होननानै आरो माने बेखौथ' जों नुबाय थादों बहुद मानसिया सहाय होदों मबेबा माबायाव मा मन्दिराव सहाय होदों महाबा हाबा हुखायाव बिया बारुफोराव सहाय खालामदों आरो सोरनोबा माबाफोर नांगौबा हरदों बेबायदि साननानै जों बे सानदों आरो मानो बिपिएफनो होगोन नोंथाङा आं बिपिएफखौ मोजां मोनो नालाय ओंखायनो बेनो होगोन आरो आङो भटखौ रिहन दैमारिनो होगोन रिहन दैमारिनो भट होगोन रिहन दैमारिखौ मानि थाखाय मोजां मोनो आरो मानो भट होगोन नोंथाङा बियो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय आं बेनो भट होगोन आरो मा मोजां खामानि मावलांनाय सिगाङाव रिहन दैमारिया बिदिनो जोंनो नांगौफोरखौ उसुबिदाफोरखौ मोजां सुबिदाफोर खालामना होनायनि थाखाय आरो दा जों रिहन सारनोनो होगोन आरो रिहन सारखौ मानि थाखाय नोंथांमोनहा मोजां मोनो जों बिदिनो आरो हाग्रामा साराबो दा बिपिएफनि जानानै जेनेबा मोजां खामानि मावदों नालाय आंनि मोनदांथियावथ' थांनाय बारावबो बै एमपि इलेक्सनावबो फ्रायानो गोसो सोलायबाय किसुमाना फैबाय आरो माबानिफ्राय इउपिपिएलनिफ्राय दाबो आं आसा खालामो आरो बिपिएफआवनो बांसिन भट मोनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय आसाम बिधान सभायाव 42 नं उदालगुरि समस्तियाव इउपिपिएलनिफ्राय दिपेन बर' बिपिएफनिफ्राय रिहन दैमारि नोंथाङा सोर सासेनो भट होगोन आरो सोर सासेखौ मोजां मोनो जोंनालाय मानाव गेदेर रिहन सारानो जों बेनावनो होयो आरो बेनो मोजां आरो सारा जोंखौ बुहुत नायो लामा सामा बानायनाय आरो इथिं कलेज सेरि दलं कालभार गासिखौबो मोजां खालामबाय जों सिगां इउपिपिएल समाव जों जेबो मोनाखै आरो जोंथिं जेबो जायाखै आरो बेखायनो जेबो नुयैखाय जों बेखौ मोजां मोना होनदों फैगासिनो दं दिपेन बर' इउपिपिएलनिफ्राय आरो बिपिएफनिफ्राय रिहन दैमारि नोंथाङा अबे दोलोनिफ्राय सोर बिजाथिनो भट होगोन आङो बिपिएफ दोलोनिफ्राय भटखौ होनाय जागोन आरो बिपिएफ दोलोनि सोरनो रिहन दैमारि सारनो रिहन दैमारिनो नोंथाङा भटखौ मानो होगोन थारमाने बे रायजो राजानि थाखाय सिगांनिफ्रायनो बिथाङा मोजांखौ मावबोगासिनो दं आरो जों नुबोगासिनो दं बे हिसाबै थारमाने आं बेनोनो होनाय जागोन आरो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलोनि सरकार दंमोन मा मावखो बेयाव थांनाय 5 बोसोरनि थांनाय जानानै थांनायफ्रावथ' जों फ्राय मोजां मावनायखौनो जों नुवाखै जाय मोननायफ्रा मोनदों जेनेबा बेफोरबायदि आरो दा बुंनो थाङोब्ला जेनेबा जों दा बे बिपिएफ सरकारखौनो जों लाखिफिननाया मोजां आरो जोंनि थाखाय ओरैनो जोंनि नुनायावथ' बिसोरबो जेनेबा मावबोदों फ्राय खामानिफोरखौबो बिपिएफ दोलोआ मावबोदों दा आरोबाव जों आसा खालामदों आरोबाव बेनिफ्राय साबसिन मावबावगोन होननानै हायाखै माने बिसोरनि माखासे जेनेबा बिसोरनि सरकाराथ' मोनसेल' नङामोन नालाय जेनेबा मा होनो बिसोरो मोननै मोनथाम जातजोंसो लोगो नांनानै बिसोर सरकार खालामदोंमोनथ' बे हिसाबै बिसोरो मोजां मावफुंलांनो हायाखै आरो जों दा बेखौ बुजिनानै लादों दा बे हिसाबै दा रिहना दा बिपिएफ दोलोआ जुदि सरकार खालामोब्ला बे गावसोरनो जेनेबा हारसिङै मोजां सालायलांगोन होननानै जों आसा दं आरो बेनिखायनो रिहननो होनाय जागोन आंनि मोजां मोननायाथ' बिपिएफआनो जाहैबाय रिहन दैमारिनो आं भटखौ होगोन रिहन दैमारिनो मानो भट होगोन नोंथाङा थारमाने बिथाङा समाजनि थाखाय एसे मोजां मावदों नालाय बिथांनि थाखाय आं होनाय जागोन आरो मा मावलांखो रिहन दैमारिया सिगाङाव एमपि मिनिस्टार थानाय समाव बिनि मावनायाथ' हिसाबै जोंनि बे लामा सामाफ्रा माने स्कुलफ्रा माने एसे गाज्रिमोनथ' दा दसे बिथाङा मोजां मावदों आरो जोंनि नुनाय नोजोराव आरो थांनाय 5 बोसोरावथ' इउपिपिएल सरकार दंमोन मा मावलांनाय बिथांमोननि मावनायखौ आं बुंनो थांला बिथांमोना जे मा मावदों बिनि बिसय एसेबां बुंनो थांला आरोना बिथांमोना मावदों मावा नङा आंनि गोसो सिंनिफ्राय माने गाज्रि मोननाय गैया आरो नोंथाङा सोरनो भट होगोन दा आंनि मेन हिसाबै आं लाइफनिफ्राय होगोन ना रिहन दैमारिनो होगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सोरखौ लुबैदों ओरैनो रायजो राजा हिसाबैथ' खोनानाय मथेबा रिहनखौनो बयबो लुबैदों रायजो राजाफ्रा गुबुना मा सानदों आंनि बेक्ति हिसाबै माने आं बेखौ मोजां मोनो आरो आंनि गोसो सिंनिफ्राय